एसे आगोलाव 3 घन्टासो जाबाय जाथाया जाहैबाय माने आं VCDC आव आवगाय फैग्रोखादों ओमफ्राय VCDC निफ्राय आङो पार्टी ब्लक माने बैयाव एसे लेखा लायनो थांदोंमोन ओमफ्राय लेखा लायनानै आङो जेरक्स खालामनानै दान्दिसे बे लेट्रिननि मानसिफोरनि माने लिस्टखौ नायबाय थानायावनो बे जाथाया जादों जाहैबाय माने लिस्ट नायखांनायनि उनाव आं गारिखौ लांनोसै बा आं थांनोसै साननानै आङो ओंखारबा आंनि गारिया गैया बिदि जादों दा आंनि गारिया माने गोथां मडेल ग्लेमर ओमफ्राय गारि नाम्बारा S19M2811 ओमफ्राय दा गारिया जाहैबाय गंसे ग्लेमर दङ जोंनि अफिसावनो VCDC अफिसाव सान्तिपुर VCDC अफिसाव बे गारि बिगोमाया लांसनबायदोंबा अननानै जेन आंनि गारिखौ लाबोनानै बे गारिखौ लांफिनो बेखौ खावलायहरनाय जाबाय नैबे गारिनि जिथु बिगोमा बे नागिरनानै मोनाखै नामा बे गारि बिगोमाखौ माने VCDC अफिसाव रावखौबो नागिरनानै मोनाखै सोंजोबबाय आङो माखासे मिस्ट्रिफोरबो दंमोन नालाय बिसिनावबो सोंबाय बिसिनिबो नङा ओमफ्राय अफिस स्टाफआव गासिबो आं सोंजोबबाय रावनिबो नङा ओमफ्राय आं सानदों ओंखायनो बे गारि बिगोमाया लांसनदों नामा आं सानदों आरो बेखौ गारिया एखे मडेल एखे कालाराबो एखेयानो ओमफ्राय बे नाम्बार प्लेटआवल' नायसनासै खोमा जानांगौ बे गारि बिगोमाया बिदि आं सानदों आरो बिथांनि गारि नाम्बारा बेसेबां बिथांनि गारि नाम्बारा S26A8413 बे गारि नाम्बार बिथांना जेन' बिथाङा लांसनदोंबा लाबोदो दा दसे उननि गेजेरावनो बेखौ खावलायनाय जाबाय बे ओनसोलनि सोरबाफोर सुबुङा लांसनदों होननानै बे ओनसोलनि सुबुंफोरखौनो आङो लांसनदों बायदि सानदों बे गारिया बारा गोजाननि नङा आंनि नुनायाव आंनि मोन्दांथियाव आरो बेखौनो मिथिहोनाय जाबाय नोंथां मबाइल नाम्बारा आंनि मबाइल नाम्बारा 7636093391 जुदि बे गारि बिगोमाया जुदि लांसनबायदोंबा बे नाम्बाराव कल खालामनानै खिन्थाहरो सोलायफैनो हागोन बेखौ खावलायहरनाय थाबाय आरो बिनि गारिखौ लांनो हानायनि बेबस्था गैया बेखौनो आं मिथिहोबाय आरो